खुलुमबाय बे समाव आं कामदेब दैमारि बाथौ बिमुसार आरो बाथौ बिमुसारनि दानैसो मोगा मोगियाव जों सानैसो आलासि लिंना लाबोदों बिथांमोनखौ जों नोंथांमोननि सिगाङाव बरायनानै सानबाय गिबियावनो आदैखौ आं बरायना लाग्रोनो जाबाय खुलुमबाय गासैखौबो गुबै मुंखौ खोन्थागोन नामा आंनि मुङा जादों रतिकान्त बर' आरो आंनि बिबाना अल अरुणाचलनि इटानगर नाहरलगन निरजुलिनि आफादनि आफादगिरि बिनानावनि मुंखौ खोन्थागोन आंनि खुलुमबाय आंनि मुङा थरायना अनसुमै बर' आङो उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिबानाव दङ बे समाव बाथौ बिमुसारनि दानैसो मोगा मोगिनि आलासि बिथांमोनखौ जों नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनाय जाबाय जिहेतुके जों बे समावहाय अरुणाचलनि निरजुलि नेरसोननि माखासे दोरोङारि बिथिंखौ नायबिजिरनो होननानै मिथिलायनो होननानै फैनाय जादों आरो बेनिखायनो जों दानदिसे मोगा मोगियाव बिथांमोनखौ जोङो दोरोङारि बिथिङाव सावरायनो सानबाय आदै जिहेतुके नोंथाङा बे निरजुलि ओनसोलनि थागिबि आफादगिरि आरो नोंथाङा बेनि दैदेनगिरि नोंथाङा बे गोथार थानसालिखौ माला गायसननायमोन आरो माबोरै गायसननो हानायमोन धोनि थानसालि होनोब्ला 1996आवनो जों बेखौ गायसननाय जादोंमोन माने दिनै गायसननायबो जायाखैमोन बे मंगलसिं हाजोआरि सारा फैनानैसो गले गले जोङो बुथुमनानै जों नोंसोरो माबोरै दङ फिसा फिसौफ्रा बर' हारिफ्रा माहारिफ्रा जोंनि हारि खौसेथिं दङना गैया धोरोमारिनि फारसेथिं दङना गैया होनना बुथुमफैनानै बे सारासो जोंखौ ज' खालामफैनानै खौसेथिं लाबोनानै सासे न'खरसेनि मानसिनि न'आवहा सिजौ गायफ्रबलायनानै जोङो बिथाङा जोंखौ खौसे खालामना गालांनाय लोगो लोगो जोंहा हाबो गैयामोन हा गैयाबालाय दा जों थानसालिखौ गायसननो हानो बिदि होननानै जोङो हाखौ इटानगर नाहरलगन निरजुलि बे मोनथाम गामिजों ज' जानानै जोङो सासे बेनिनो लकेल एमएलए नाव थांबाय मोनगोन नामा दैमा जिंफोराव हा मोनगोन नामा होनना जों होसोलांबाय हादावरि होसोनानै जों गामि गंथामजों दोलो बोलो थांनानै सोलोखौ नागिरनायाव बिथाङा बुंबाय आं नोंसोर मानो फैदों बिनि उद्देस्यआ मा जोंनो एसे नांगौ बाथौसालिनि थाखाय जों नोंथां सारनियाव हा बिनो फैदों होनना बुंनायाव बिथाङा बुंबाय बिदिसो नामा होननानै बिनिफ्राय बाथौसालिनि हा नांगौब्ला आंनो 5,00,000 रां नांगोन आं होनो हागोन नोंसोरनो होननानै बिथाङा आंनो जोंनि सायाव कुइसन खालामबाय जोंनियाव बे समाव 5,000 रां गैया आरो नोंनो 5,00,000खौलाय बबेनिफ्राय होनो हागोन होनना जों गोसोखौ जाना रायजो राजाखौ ज' जानानै रायजोखौ खुंलां जालां धोरोमारिखौ फालिलां होनना बुंना गालांबाय दा जों खाराव माराव जों बबाव मोनबावगोन दा हाखौलाय दलासे सावथिं नागिरनानै बिनिफ्राय अथ'रिटिनाव डिरेक्टरनाव थांबाय इडुकेसन कलेजनि डिरेक्टरनाव थांनानै बिथांनाव लाइजाम होबाय जोंनोबो हा नांगौ जोंहाबो कालसार दङ जोंहाबो धोरोम दङ जोङो धोरोम सिबिनो थाखाय जोंनो हा एसे हो होननानै खेंखाय बिलाइ होबाय बिथाङा रिप्लाइ होबाय जों होनो हानाय नङा बिदि बयनोबो होयोबा बांगालनो होयोबा जुंगालनो होयोबा बाङालिनो होयोबा सोरबा गुबुन हारिनो होयोबा बे इडुकेसनानो थानाय नङा बिदि होनो हानाय नङा नोंसोरो जायखिजाया खलबसे बेकार जायगा नायनानै नुहुरदोंबा बेवहानो लुना लाहैथां ओरैनो पारमानेन्टथ' जाया बेवहा थानो हानाय नङा ओरैनो नोंसोरो जिबायदि भाबे जिरायनानै इसोरखौ गाबज्रिनो हायो बेबायदिनो बेब'स्था खालामना लाहैथां होनना बुंनायलाय जोङो सिन्था खालामफैलायबाय ज' फैनानै बेनिफ्राय जों सिन्था खालामबाय बबाव लुबा जागोन खलबसे हाखौ बबेथिं नायबा जागोन नायगिदिंबाय नुबाय मोनबाय एसे हाखौ मोनबायबो जों बेयावनो दा माबोरै लुगोन जोंहा बयबो हाजिरा मावनाय गोजा एमप्लय गैया एमप्लय दंब्लाबो बे समाव थाखा फैसानि बोलो गैया दरमा पातिनो खमथारमोन फिसा गुमनो ना गाव जानो ना धोरोमसालिखौसो जों बानायनो बिदि जालांबाय नोंथाङा मोनसे बाथ्रा फोसावदों जेला नोंथांमोननि बे निरजुलि ओनसोलनि बर' सुबुं बा बर' न'खरफोरखौ लानानै जेला गोथार थानसालिखौ गायसननायनि जा थांखि नोंथांमोना लादोंमोन बे थांखि लानायजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि डक्टर मंगलसिं हाज'वारि बे जायगायाव फैदोंमोन डक्टर मंगलसिं हाज'वारिनि बिथोन बायदियै बिथांनि बे जायगायाव फैनानै नोंथांखौ जाबायदि परामर्श होनाय धोरोमनि बिथिङाव आरो बिथांनि नाजानाय आरो नोंथांमोननि गोसो गुदुं नाजानायनि गेजेरजोंनो नोंथांमोननि निरजुलि ओनसोलनि गोथार थानसालियाव जाफुंदों होननानै नोंथाङा बुंदोंमोन नङा होमबा बे बेलायाव माखासे बाथ्रा नोंथांनो फैगोन आं गिबियावनो दायो सासेबाव जोंनि गेजेराव सावरायगिरि दं बिथांजों थांनो नागिरदों जिहेतुके अनसुमै नोंथाङा जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि
लेङाइ बुंथिगिरि होननानै जों नोंथाङा गाव फोरमायदों। बेबायदिनो नोंथाङा बे अरुणाचलनि जोंनि ओनसोलावहाय दिनैनि बे ओंखाम गोदान जानाय फोरबोआव बाहागो लाफैदों। बे ओंखाम फोरबोनि बाहागो लानायनि गेजेरजों बे नैजिरि ओनसोलनि बाथौआरि समाजनि गेजेराव बे हाबाफारिनि गेजेरजों माबोरै मोन्दांथिनाय मोनदों? जों गिबियावनो खोनाबाय थादोंमोन जे बर' गामिफोर दङ आरो लोगोसे बेयावहाय बाथौ धोरोमबो दङ होननानैहाय, नाथाय नुफेराखैमोन। एबारै फार्स्ट टाइम हरखाबै फैनाय जादों। जेब्ला फैदों दायो नुफैबाय जे लोगोसे मोजांबो नांबाय आरो बेयावहाय जिथु एसेल' सुबुंफोरजों लोगो नांनानै जे माने गावनि थुलमुलहैबाबो एसे फिसायैबाबो थानसालि लुनानै जे इसोरखौ सुंग्रि हरदों, इसोरखौ सुंग्रि हरनायाव जि नियम निति दं बेफोरनि सायाव बिथांमोना माने फालिनो थाखाय नाजादों। आरो बेयाव मोनथिना मोनबाय जे लोगोसे आरो बिथांमोननि सेरावहाय गोबां आलासिफोर फैनानै बा दैदेनगिरि बर'नि बाथौ फोसावगिरिफोर फैनानै जुदि एसे मोजाङै दिथा होबावोब्ला साबसिन हामसिन जागोन होननानैहा। आरो दायो थेवबो जिखिनि बिथांमोना मावदों बेखौबो जोबोद मोजाङानो नांदों। जाहाथे बिथांमोननि नाजानायाव दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो बेखौ फालिदों बिथांमोना, थेवबो मोजां नांबाय फैनानै। बे समाव जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ बुंथिगिरि अनसुमै बिनानावा बिथाङा बुंदों जे नैजिरि ओनसोलनि न'खरनैसो सुबुङा लोगो नांनानै जिहेतुके गोथार बाथौ थानसालिनि बे नैजिरि ओनसोलावहाय दिनै ओंखाम गोरलै फोरबो खुंनाय हाबाफारियाव फैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे बिथांमोननि गोथार थानसालिनि गासैबो सुबुंफ्रा जाहाथे अरायसम जौगानो हाथों होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे जों बे गामिनिनो आफादगिरि बिथांखौ आरो मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैबाय आदै, जिहेतुके नोंथांमोना बे नैजिरि ओनसोलावहाय जाबायदि धोरोमखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों बे गोथार थानसालिखौ नोंथांमोना फसंनो हादोंमोन। बेहाय माखासे हानि बाथ्रा नोंथाङा बुंदों, बेहाय माखासे सुबुं अनजिमानि खमनि बाथ्रा बुंदों, आरो बेहाय धोरोमखौ फोसाबनो नोंथांमोना बेबायदि माबाफोर गोबांथार अलखदनि गेजेरजों धोरोमखौ सिबिनो गोनां जादों नामा? जों बेखौनो बुंगोन आङो दा दिनै धोरोम सिबिनायनि बेलायावहा जोंनि बर' माहारिया खौसेथिं बहुद जटिल, फैनो हाया बा ज' जानो गोसो गैया जायो। आंनि खेलिमेलिखायनो आं बेफोरबायदि गोजान गोलाव साननायखौ आं लाथ'वाखिसै। आं दिनै दा गोदान जिथुनाखि आफादगिरि, जोंनि दुलाराय बर' गौथुमनि आफादगिरि, जोंनि गामि न' खाथियाव नामखौथ' आं बावलांबाय नै, डक्टर लीलाधर बर' बिथांजों एसे मोगा मोगि जानो आंहा गोसो दङमोन। खारन हाइ लेभेल टु हाइ लेभेलसो हायो नालाय। दा जोंहा बे हलंगि राजगर होननायाव जोंहा हायेननिबो हाजोनिबो ज' जानानै जों खामानिखौ मावलांनो हागौमोन नामा होननानै आं बेखिनियाव बे जेरावनो आं नोजोर होबाय थादोंमोन आरो खननै खनथाम जाबाय बुंनायाबो आगोलावबो। दा बिथांजों मंगलसिं सारखौथ' बुंबाय थादोंमोन, बे जायगायाव जे जों थानो हागोन ना गोब्राब, आरो जों थांबानो आं बिफा थांबानो फिसा ओंखारलांखागोन, सोर थागोन दा बेखौ, बे बाथौखौ सोर सिबिलांगोन, सोर नायलांगोन, सोर बेंलांगोन। बेखायनो जों जुदि आसामनि बर्डाराव जुदि जों अरुणाचल साइडआव जुदि हा एसे मोननायमोनब्ला, दा जों गैयाब्लाबो बे आसामनि मानसियानो किसु आदान प्रदान खालामनानै जे अरुणाचलावबो बाथौ जे दङ बेखौ जों डेभेलप खालामनो हागौमोन, नोजोर होलांनो हागौमोन, बा मोनसे लामा थागौमोन, अरुणाचलजों कन्टेक्ट थागौमोन। दा बे जे जों दे गाबोन आं दङ बे दङ, बे जों सार्भिससो नालाय, आरो बे माखासे हाजिरा मावना जानाया मा दलं दफं बे जेबो गैया, बिसोर थानो हाया हाजिरा मावनाय। दानो लिंहरबा थांनांगोन, न' बांनि खुनु थाइ थिखुना एलटमेन्ट गैया। दा बेखायनो सारजों जोंनि बाथौनि जिथु आफादगिरि दा अल आसामनि, बिथांजों आं एसे मोगा मोगि जानानै रायज्लायनो गोसो दंबाय थायो बे रावनि थाखाय। जे हाइ लेभेल टु हाइ लेभेल MLA मिनिस्टारफोरा बुङोबा निस्सय जों हा खलबसेखौ मोनखाथारगोन, आरो जों खम दामावनो मोनगोन। दा बिसोरो बिसोरनि बिदि होनोबा गोरों गोराजों रायलायोबा बिसोरो हगारनानै होगोन, बेखिनियाव मोनथारगोन आंनि साननायाव। आरो जोंहाबो मोनसे अभिगता दं, थांलाय फैलाय दङ, बेवहाय जों नुना मोनहरो। दा हलंगि होननाय जिथु राजगर, दा हेलिफिलबो जागासिनो दङ, डेभेलपबो जाबोगासिनो दङ। दा बेखौ बाद हो, होमबाबो बेखिनियाव मोनोमोनबा गहपुरनि आनसलिकजों आरो बे अरुणाचलजों टाच जाबाय थागौमोन, आरो बेखौ आं नाजागासिनो दं आंनि गोसोजों गोरबोजों। दा आं हाहैगोन ना हाहैया, आंनि साख्रि लाइफआबो बारा गैला, 6 बोसोरल'सैसो। बे 6 बोसोराव आंनि
अबंलावरिनि लिरनायसो दा थागोन थाया जागोन जाया सम्भाबना आं बिसिम दा जेबो आं बुंस'नो हायाखै खिन्थु आं बेखौ गोसोआव दंमोन जे जिउ जोबैनि आगोलावनो बेखिनि खामानि मावलांनो हानायमोनबा रायज्लायनो थानसालिखौ मोनसे सिन अरुणाचलावबो हादोरावबो दङलै थानसालिया होननानै बुंनो दिनै पासिघाटआव दङ होनना दिनैसिम बै दिननिफ्राय खोनादोंमोन नुफेराखैबो थांनोबो हायाखै दा गोमाखोना थाखोना बेबो अरुणाचलावनो गोलैयोमोन दा बिसोरबो कर्मसारि गोजामोन एमप्लय गोजामोन जोब्बाथ' थानोथ' खुनु पावारानो गैखायाखै ओंखारबोखाथारनांगोन गावनि जायगायावहा दा बेखायनो दिनैसिम खुनु सिनबोन गैया जाहैबाय बेबो नोंथाङा जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ बुंथिगिरि होननानै जों नोंथाङा गाव फोरमायदों बे हिसाबै नोंथाङा बे अरुणाचलनि जोंनि ओनसोलावहाय दिनैनि बे ओंखाम गोदान जानाय फोरबोआव बाहागो लाफैदों बे ओंखाम फोरबोनि बाहागो लानायनि गेजेरजों बे निरजुलि ओनसोलनि बाथौआरि समाजनि गेजेराव बे हाबाफारिनि गेजेरजों माबोरै मोन्दांथिनाय मोनदों? जों गिबियावनो खोनाबाय थादोंमोन जे बर' गामिफोर दङ आरो लोगोसे बेयावहाय बाथौ धोरोमबो दङ होननानैहाय नाथाय नुफेराखैमोन एबारे फार्स्ट टाइम हरखाबै फैनाय जादों जेब्ला फैदों दायो नुफैबाय जे लोगोसे मोजांबो नांबाय आरो बेयावहाय जिथु एसेल' सुबुंफोरजों लोगो नांनानै जे माने गावनि थुलमुल हैबाबो एसे फिसायैबाबो थानसालि लुनानै जे इसोरखौ सुंग्रि हरदों इसोरखौ सुंग्रि हरनायाव जि नियम निति दं बेफोरनि सायाव बिथांमोना माने फालिनो थाखाय नाजादों आरो बेयाव मोनथिना मोनबाय जे लोगोसे आरो बिथांमोननि सेरावहाय गोबां आलासिफोर फैनानै बा दैदेनगिरि बर'नि बाथौ फोसावगिरिफोर फैनानै जुदि एसे मोजाङै दिथा होबावोब्ला साबसिन हामसिन जागोन होननानैहा आरो दायो थेवबो जिखिनि बिथांमोना मावदों बेखौबो जोबोद मोजाङानो नांदों जाहाथे बिथांमोननि नाजानायाव दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो बेखौ फालिदों बिथांमोना थेवबो मोजां नांबाय फैनानै बे समाव जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ बुंथिगिरि अनसुमै बिनानाव बिथाङा बुंदों जे निरजुलि ओनसोलनि न'खरनैसो सुबुङा लोगो नांनानै जिहेतु गोथार बाथौ थानसालिनि बे निरजुलि ओनसोलावहाय दिनै ओंखाम गोरलै फोरबो खुंनाय हाबाफारियाव फैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बिथांमोननि गोथार थानसालिनि गासैबो सुबुंफ्रा जाहाथे अरायसम जौगानो हाथों होननानै बिथाङा बुंदों लोगोसे जों बे गामिनिनो आफादगिरि बिथांखौ आरो मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैबाय आदै जिहेतुके नोंथांमोना बे निरजुलिनि ओनसोलावहाय जाबायदि धोरोमखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों बे गोथार थानसालिखौ नोंथांमोना फसंनो हादोंमोन बेहाय माखासे हानि बाथ्रा नोंथाङा बुंदों बेहाय माखासे सुबुं अनजिमानि खमनि बाथ्रा बुंदों आरो बेहाय धोरोमखौ फोसाबनो नोंथांमोना बेबायदि माबाफोर गोबांथार अलखदनि गेजेरजों धोरोमखौ सिबिनो गोनां जादों नामा? जों बेखौनो बुंगोन आङो दा दिनै धोरोम सिबिनायनि बेलायावहा जोंनि बर' माहारिया खौसेथिं बहुद जटिल फैनो हाया बा ज' जानो गोसो गैया जायो